खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया शुक्रबारखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि क'क्राझारनि हरिनागुरियाव क'क्राझार इउनिभार्सिटि गायसनसिगोन आरो बावखुंग्रि ओनसोलखौ टुरिस्ट स्पट खालामसिगोन आरो क'क्राझाराव एमएलए इएमफोरनि थाग्रा न' लुनानै होसिगोन आरो स्पर्ट्सनि फसंथानफोर गायसनगोन आरो रुरेल डेभेलपमेन्टनि फसंथानफोर गायसनगोन। आरो बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला बिथांमोनहा एबारनि रांनि पेकेजजों लामा दालांफोर बानायनाय जानाय नङा। फसंथानफोर लुनाय खामानियावनो 90% बाहायगोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे गासै खामानिफोरा 2 बोसोराव फोजोबजागोन होनना बिथाङा बुंबावदों। नैथि रादाबाव दं। गासै बर' हारिनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव खौरां, मानोना बारदै बसुमतारी मुंनि सासे लाइमोन हिन्जावसाया रयेल मिस दिभा एसिया बिउटि पेजेन्ट हिसाबै देरहानो हादों आरो बर' हारिनि मानदान्दाखौबो फोजौनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समायनासिन हिन्जावसाफोरनि बादायलायनाय रयेल मिस दिभा एसिया बिउटि पेजेन्ट फेशन श' बादायलायनायखौ थांनाय 2022 मायथाइनि 27 दिसेम्बर खालि मुम्बाइआव खुंदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया शुक्रबार मोनाबिलि समाव सासे फालांगिरिखौ बिखायाव पिस्तलजों थुगथाबनानै साब्रै दुथां सुबुंफोरा 50,000 रां दाबिनानै लांनानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों बरपेटा र'डआव। रां दाबिनानै लांजानाय फालांगिरिनि मुंखौ दीपांकर साहा होनना मिथिनो मोनदों। बे फालांगिरिया गंसे हार्डवेरनि दखानदारिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दुथां सुबुंफ्रा गंनै बाइकजों फैनानै बे खामानिखौ मावदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरा दायनिगिरि सुबुंफोरखौ संदाननानै नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया बेरगावनि पानेरियाव आलनाया हादसार गथायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला पानेरि साहा बागानाव गोजौ बिबाननि पुलिसनि नुजाथिनायाव हादसार गथायो आलनाया। लोगोसे हेन्ड ग्रेनेड, राइफल, कारतुस, माइस गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि 15 सेप्तेम्बर खालि आदिबासिफोरनि गोजोन गोरोबथा जादोंमोन। गोदान दिल्लीयाव मिरु मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव जादोंमोन। बे गोजोन गोरोबथाया मोनबा थिउरि आफादजों आदिबासि गोरोबथा जादोंमन। बाथि रादाबाव दं। आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनो थियारि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना। मख'नो गोनांदि सिगां समाव हारिनि थाखाय खामानि मावबोनायनि उनाव बैसो बाबेनदोंब्लाबो बर' हारिनि अलखदखौ नुनानै खौसे जादों एक्स भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोरा। थांनाय बोसोर 2022 मायथाइनि 18 दिसेम्बराव मिरु आफादखौ दाफुंनायनि उनाव मैया एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगावआव दानसोरां क्लाबआव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गोदानै बिबान मोननाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि सिन्टु बसुमतारीजों लोगोसे गासै बिबानगिरिफोरा समायखिरा लायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।